लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि थाखाय गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआनो जाहैबाय नोंथाङा नोंथांनि बेंक बेलेन्सखौ 1 मिनिटनि गेजेराव माबोरै चेक खालामनानै नायनो हायो। दा नोंथाङा चेक खालामनायनि सिगां नोंथांनि मबाइल नाम्बारा नोंथांनि बेंक एकाउन्टजों लिंक जानाय जानांगोन, नङाब्ला नोंथांनि बेंक एकाउन्टआ नोंथांनि मबाइल नाम्बारजों लिंक जानाय जानांगोन आरो नोंथांनि बेंकआ स्टेट बेंक जानांगोन, अब्लासो नोंथाङा नायनो हागोन। आङो दा स्टेट बेंकनिखौल' लानानै फैदों लोगोफोर। दा नोंथांनि बेंकआबो जुदि स्टेट बेंकब्ला नोंथाङा बेखौ ट्राइ खालामनानै नायबानो जाबाय। दा जागोन ना जाया। दा नोंथाङा जुदि स्टेट बेंकब्ला आरो नोंथांनि मबाइल नाम्बारा स्टेट बेंकजों लिंक दङब्ला नोंथाङा डायेलाव फैदो। डायेलाव फैनायनि उनाव नोंथांमोना नै बाहाय डायेल अपसनाव मोनसे नाम्बार टाइप खालामनांगोन लोगोफोर। नै दा नोंथांमोना नाम्बारखौ नायनानै लाबानो जाबाय। दा नाम्बारानो जाहैबाय 922 बिनि उनाव 922 बिनि उनाव 7 बिनि उनाव 66 मोनबा टाइप खालामनांगोन। नै 6666। दा आं नोंथांमोननो बे नाम्बारखौ आङो नैबे स्क्रिनाव होना होगोन लोगोफोर। नोंथांमोना नाम्बारखौ मोजां नायनानै लाबानो जाबाय आरो नोंथांमोनाबो जुदि स्टेट बेंकबा नोंथांनि मबाइला लिंक दंब्ला नोंथाङा बेबायदिनो ट्राइ खालामनानै लाबानो जाबाय। दा आं बेखौ कलाव होबाय। कल अपसनाव होनानै दा नोंथाङा बेखौ जेबो खालामनाङा लोगोफोर। नोंथांमोना बे गाव हारसिंनो दानखागोन बियो। The person you're calling is not answering. Please try later. नोंथांमोना बेयाव मेसेज फैनाय लोगो लोगो कलखौ दाननानै होबानो जाबाय। नै लोगोफोर दा आंनाव मेसेज फैबाय, नोंथांमोना गोजौआव नुनो मोन्दों। दा आंना मेसेज मोनसे फैनानै दंफैयो स्टेट बेंकनिफ्राय लोगोफोर। दा नोंथांमोना बे मेसेजखौ नायबानो बुजिसिगोन नोंथांनि बेंक बेलेन्सआ बेसेबां दङ। नै दा आं मेसेजखौ अपेन खालामनानै दिन्थिनि नोंथांमोननि सिगाङाव। नोंथांमोना बेयाव नुनो मोन्दों एभेलेबेल बेलेन्स इन। बेयाव नोंथांनि मोनथाम एकाउन्ट नाम्बारखौ दिन्थिगोन, लास्टनि मोनथाम नाम्बारखौ, बिनि उनाव रेस नै बेसेबां बेलेन्स दं। नोंथांमोना बेखौ नोंथांनि बेलेन्सखौ नुनो मोनगोन लोगोफोर। दा आंना नै 54,660 दङ। दा नोंथांमोनाबो जायफोरा गाव गावनि बेंक बेलेन्सखौ नायनो गोसो बेबायदिनो ट्राइ खालामनानै नायबानो जाबाय। आरो नोंथांना नायनायनि सिगां नोंथांनि मबाइल नाम्बारा बेंक एकाउन्टजों लिंक जानाय जानांगोन लोगोफोर। दा होनब्लानो नोंथाङा बेखौ बे नाम्बारखौ डायेल खालामनाय लोगो लोगो नोंथाङा नोंथांनि बेलेन्सखौ नायनो हागोन। दा लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। जायफोरा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों, साबस्क्राइबजों लोगोसे नटिफिकेसनखौ अलाव क्लिक खालामनानै होबानो जाबाय। आं नोंथांमोननि थाखाय बेबायदिनो गोदान गोदान भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। बाय बाय लोगोफोर।